खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। शिबसागराव रिट बेफ्रुखांनायनि थाखाय थागिरिफोरा ONGC खौ दायनिगिरि हमदों। सिखावजों लोगोसे 29 बेटारिफोरखौ जब्द खालामदों पुलिसआ। गुवाहाटीआव 18 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाया गोमादों। तिनिसुकियानि रेल ट्रेकआव सिनायमोनै सुबुंनि सह मोनदों। जयन्त मल्ल बरुवाया हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों। नरेन्द्र मदिया आहमेदाबादनि बिरखं जाब्रबथायाव जिउ रैखा मोननो हानाय सासेल' दावबायारिखौ देहा फाहामसालियाव लोगो हमहैदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। शिबसागर जिल्लायाव ONGC नि मोनसे रिगआव गिदिर बेफ्रुखांनायनि जाहोनाव हरखाबै खैफोद गोनां आरो सामलायनो हायै गेस ओंखारदों। बे गेसआ खाथिखाला ओनसोलनि सुबुंफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। ONGC नि रोंग'सार हानजाया बे बेफ्रुखांनायखौ दबथायनो हानायाव फेलें जानायखौ नुनो मोन्दों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गेसआ सेरमायनानै बारमण्डलजों दसे समनि गेजेरावनो ओनसोलाव गोसारलादोंमोन आरो बेयो थागिरिफोरखौ खैफोद गोनां खालामनो हागौ होननानै रैखाथिनि थाखाय माखासे मिरु फसंनानै थाबैनो ओनसोलनि सुबुंफोरखौ लांदां खालामदोंमोन। जायगानिनो सासे बिजोंनि गेजेरजों सावस्रि फाहामारि गैयै आरो मावख'आरिफोरनि फिन्नाय होयैनि सायाव गोबां जिंगा सिखांदों आरो गेसआ ओनसोलाव गोसारनायनि जाहोनाव हां लानायाव गोब्राब जेंना गोग्लैदों होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो बे जाथायखौ मिथिंगायारि खैफोद नङा जिहेतु बेयो ONGC नि सांग्रांथि गैयैनि जाहोनाव सुबुंजोंनो सोमजिनाय खैफोद होननानै बुंबावदों। गेसआ गोसारनायनि थाखाय जायगानि गुबुन सानै आइजोफोरा हां लानायनि जेंनायाव गोग्लैना बिसोरखौ देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादोंमोन। ONGC आरो रायजो सोरखारनि अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो खामानि मावगासिनो दंमोनब्लाबो जायगानि थागिरिफोरा रागा जोंखांनाय आरो जिंगाजों ONGC आरो खुंथाय बे मोननैनिफ्रायबो थाबैनो गोख्रों राहा आरो बिबान लानो खावलायदों। तिनिसुकिया पुलिस थानानि सिङाव थानाय नाफुख्रि आउटपस्टनि हानजाया मोनसे खावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सिखावखौ खादों। लोगोसे बिनिफ्राय गं 29 बेटारिफोरखौ जब्द खालामदों। सोरसंदानायनि गेजेरजों सोलो बाहायना नाफुख्रि आउटपस्टआ सिग्रोमनायनि जाहोनाव सिखावखौ खानो हादों। गोबां जायगानिफ्राय बावैसो सप्तानि गेजेराव खावना लाबोनाय बेटारिफोरखौ जब्द खालामदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बबेखानि हमजानाय सुबुङा सिखाव खावनाय मोनसे गिदिर नेटवर्कजों सोमोन्दो दंना गैया आरो गोबां सुबुंफोरजों लोब्बा दंना गैया बेखौ थि खालामनो थाखाय मावख'गिरिफोरा गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। बेराफारसेथिं गुवाहाटीनि फाथासिल आम्बारि पुलिस थानानि मोनसे हानजाया बिथु बवाल मुंनि सासे दायनिगिरिखौ खादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला नोगोरमानि लाल गणेश ओनसोलाव थानाय गंसे ATM बुथनिफ्राय माखासे बेटारिफोरखौ खावदोंमोन। पुलिसआ सोंथि खालामनायाव बेटारिफोरखौ माजारनि साखाथियाव थानाय उलुबारि आरा बिरुबारिनि स्क्रेप गडाउनफोराव फानहैदोंमन होननानै बिथुआ फोरमायनानै लादोंमोन। बेनि असिलायै स्क्रेप गडाउनाव थांना सिग्रोमनायाव पुलिसआ गासै 3 सुबुं रकिबुल आली, आफताब हुसेन आरो इमरान हुसेनमोनखौ खानानै लांदों। गुवाहाटीनि बशिष्ट ओनसोलाव शुक्रबारखालि फुङाव 18 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाया गोमादों। गोमानाय हिनजावसाखौ खुसि कुमारी होननानै सिनायथिदों। बिमाया फोरमायथिनाय बादिब्ला खुदियाया फुंनि 8:30 रिंगासोआव गावसोरनि न'निनो गंसे दखानखौ खुलिनो थांनायनि उनावनो न'आव फैफिनाखैमोन। जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोरा दखानाव नागिरहैनायबो जादों। बबेखानि नखरनि सोद्रोमाफोरा दखाननि साबिजों लोगोसे बिनि आसान, खानाय थेबग्रा आरो बेगखौ दखाननि मोखाङाव गोग्लैना थानाय हालोदखौसो नुनो मोनहैदोंमोन। बेबादि थासारिखौ नुनो मोननायनि उनाव बिमाया खुसिखौ सोरबा दुथाङा लांखारनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। नखरनि सोद्रोमाफोरा बशिष्ट पुलिसजों जगाजग खालामनानै दासान्दि बे जाथायनि सायाव कमप्लेन होयो। आथिखालाव पुलिसआ नायबिजिरनायजों लोगोसे गोमानानै थानाय खुसिखौ गोख्रोङै नागिरगासिनो दङ। तिनिसुकिया जिल्लायाव थानाय कप्तानसुक बेन्दोंनि हिजुरुगुरि ओनसोलाव बुधबार मोनानि समाव
रेलवे ट्रेकआव सासे लाइमोननि थुख्रानै जाना थानाय सह बोखांदों। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला रेलवे लाइनखौ बारस'नो नाजानाय समावनो राजधानी एक्सप्रेसजों सौग्रावनानै बे जाब्रबथाया सोमजिदों जानांगौ होननानै रिपर्टआव बुंदों। थेवब्लाबो मावख'गिरिफोरा बे जाथायनि गुबै थासारिखौ दासिमबो रोखायै मिन्थिनो हायाखै। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिन्थिनो हानाय जायाखैब्लाबो बिनि बैसोखौ 25 बोसोरसो जागोन होननानै हमदांदों। बबेखानि खौरां मोननायनि उनाव जायगानि पुलिस आरो रेलवे पुलिस मावख'गिरिफोरा जाथायसालियाव नुजाथिहैदों। लोगोसे थैनायनि गुबै जाहोनखौ मोनथिनो थाखाय गोथै सह'खौ बोखांना पस्टमर्टेम खालामनो तिनिसुकिया मेडिकेल कलेजाव लांनाय जायो। बबेखानि गिथावना जाथाया ओनसोलनि थागिरिफोरनि गेजेराव गोबां गिनाय सोमजिहोदों आरो इयुनाव बेबादि जाथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय आथिखालाव थागिरिफोरा खाथिखालानि रेलवे ट्रेकनि साखाथियाव रैखाथि प्रट'कलखौ बांहोनो बिबानगिरिफोरखौ खावलायगासिनो दङ। हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों बिजेपि दैदेनगिरि आरो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। बृहस्पतिबारखालि चिरां जिल्लानि बाथौ खेराइ रेजर्टआव बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। मोनसे स्रोद मेलाव बाहागो लायो हाग्रामा महिलारि आरो जयन्त मल्ल बरुवाया। मख'नो गोनांदि बिटिसिनि बिसायख'थिनि सिगां बिजेपि दैदेनगिरिया हाग्रामा महिलारिखौ लोगो हमना सावरायनाया बिटिआरनि राजखान्थियारि थासारि आरो सावरायनायखौ दुंहावसिन खालामदों। मानोना गोदान दिल्लीआव आरो दिसपुराव बिजेपिआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोजों जयै सोरखार सालायगासिनो दंब्लाबो बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएलआ आलादायै बादायगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाखौ लानानै बिजेपि दैदेनगिरिफोरा बिटिसि बिसायख'थियाव निजायै बिजाथि होगोन होननानै गले गले फोसावगासिनो दङ। बेबादि थासारिनि गेजेरावनो बृहस्पतिबारखालि बिजेपि दैदेनगिरि जयन्त मल्ल बरुवाया हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों आरो बिटिसि बिसायख'थिनि थासारिखौ गुबुन नोजोरै नायहोदों। नाथाय बे लोगो हमज्लायनाया राजखान्थियारि नङा। फैनाय समाव हरखाब लोगो हमलायनायसो। जिल्ला बेंगिरि आरो एसपिआबो लोगो दंफायोमोन। आथिखालाव क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव आदानि ग्रुपनो हा होनो लानायनि हेंथायै सोमजिनाय थासारिनि सायाव सावरायनाय जायो होननानैबो खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंथियो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। गुजरातनि आहमेदाबादाव बृहस्पतिबारखालि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय जानाय थावनियाव दावबायदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि। गंसे स्पेशेल बिरखंजों दिनै फुंनि 8:30 रिंगायाव आहमेदाबादाव सौहैयो गाहाय मन्त्रि मदिआ। बेनि उनाव गाहाय मन्थ्रिया बिरखं जाब्रबथाय जानाय जायगायाव थांनानै गावनो नायबिजिरहैयो। देहा फाहामसालियावबो नुजाथिहैदों गाहाय मन्थ्रिया। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि मदिआ आहमेदाबादनि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ रैखा मोननो हानाय सासेल' दावबायारि रमेश कुमार बिश्वासखौ देहा फाहामसालियाव लोगो हमना सावरायहैयो आरो आथिखालाव देहायारि हालोदनि बागै खौरां लायो। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि आहमेदाबादाव एयार इन्डियानि गंसे बिरखं गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन। सा 242 दावबायारिफोर थानाय एयार इन्डियानि बिरखंआ टेक अफ खालामनायनि दान्दिसे उनावनो हायाव गोग्लैदोंमोन। गंसे मेडिकेल कलेज हस्पिटालनि डक्टरफोरनि हस्टेलाव गोग्लैदोंमोन बिरखंआ। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव रमेश कुमार बिश्वासनि अनगायैबो बिरखंआव थानाय गासैबो दावबायारिनि जिउ गोमादों। रिपर्ट बायदिब्ला जिउ गोमानाय दावबायारिफोरखौ डिएनए टेस्ट खालामनानै सिनायथिनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो सिनायथिनो हानाय गोथै सह'खौ नखरनि सुबुंनो गथायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।